नहीं चलेगा, नहीं चलेगा। लालू सिंह का दादागिरी नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। लालू सिंह का दादागिरी नहीं चलेगा। Let Ladu Singh go back. Let Ladu Singh go back. Let Ladu Singh আমাক নালাগে। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद' डिग्रि कलेजाव 1 घन्टानि जि समयजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसालिमायाव थानाय फरायसाफोरखौ लोगोसे लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिं, बिनि हेंथायै जों खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनब्ला प्रफेसार लाइस्राम लादु सिंआ जेब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर जाफैबाय, बै समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव थानाय डिग्रि कलेजनि रिजाल्टफोरा थांनाय 4 बोसोरनिफ्राय समय मथे जाबोआखै, समय मथे मार्कशिटखौ होनो हाया, समय मथे ग्रेड शिटफोरखौ होनो हाया। बिनिखायनो समय मथे बिथांमोना फरायसाफ्रा सार्टिफिकेटखौ लानो हाया। दा बेयाव हायार इडुकेसननि थाखाय मोजां मोजां इउनिभारसिटियाव थांनानै फरायहैनो हानाय मोनसे खाबुआ गोमाबोगासिनो दङ। दा लाइस्राम लादु सिंआ बिनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय गासै डिग्रि कलेजफ्राव जिखिनि खामानिफोरखौ डिसिप्लिन बाबै मावहरनांगौमोन आरो बिनिनि गेजेरजों आरोबाव बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिखिनि जौगालु जिखिनि खामानि मावनाय, बिनि रांखान्थि एन'मेलिसा बिथांनियाव गोबांथार नुजाबाय। मानो होनब्ला आसामनि सिएम भिजिलेन्सआ बिखौ दुखि खालामनानै होखाबाय। नाथाय बिखौ दुखि खालामसेयावबो दिनै आसामनि महामहिम गभर्नर अर्थात बड'लेण्ड इउनिभारसिटिनि चेन्सेलर बे अफिसनिफ्राय दासिमबो बिथांखौ होखारनाय जायाखै, बिथांखौ दासिमबो सासपेन्ड खालामनाय जायाखै। दा बेखायनो बे दाबिजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो आसामनि गभर्नर, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि चेन्सेलर अफिसनिफ्राय भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंखौ होखारनांगौ, बे दाबिजों दिनै उदालगुरि कलेजाव दिनै लोगोसेयैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनद' डिग्रि कलेजाव बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जेब्लासिम लाइस्राम लादु सिंखौ होखारनाय जाया, बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारगोन। आरो बेखौ दिनै फरायसाफोराल' खालामबाय थादों, नाथाय बिटिआरनि ओनसोलनि सिङाव थानाय बै फरायसाफोरनि बिमा बिफा, बै ओनसोलनि मानसिफोरनि गेजेराव जेब्ला सोमावसारनायखौ लाना थाङो, अब्ला बियो सोमावसारनाया गिदिरथार मोनसे महर मोनहैगोन। दा बे गिदिरथार मोनसे महर मोनहैयियावनो जों खावलायदों, आसामनि माहामिम गभर्नर बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुद्रिसारनाय, बेखौ थाबैनो गनायनानै प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ होखारनांगौ, नङाब्ला बे सोमावसारनाया आरोबाव जाफिनबावगोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिं बिथांनि सिएम भिजिलेन्स कमिटिया जाय समनिफ्राय बिथांखौ सासे कराप्टेड आरो माखासे मानि एन'मेलिसखौ मोननायनि उनाव बिथांखौ एरेस्ट वारेन्ट मोनसे होदोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा बेल लानानै खारखुमानानै थादों आरो जै समनिफ्राय बिथांखौ सासे कराप्टेड भाइस चेन्सेलर होननानै जोङो खबर मोननायनि उननिफ्रायनो बिथांखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय माने सासपेन्ड खालामनांगौनि सार्थआव माने जों गोबां हाबाफारिफोर लाबोदों। थिग बेबायदिनो दिनैसिमहालागै जिहेथु बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जायाखै, दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया दिनै जिल्लानि सिङावनो थानाय गासै मोनद' माने कलेजावहाय दिनै खुद्रिसारनाय, 1 घन्टानि खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। जोङो बे हाबाफारिखौ फारियै दिमाकुसि कलेज, खैराबारि कलेज, टंला कलेज, उदालगुरि कलेज, अरां आरो माजबाद कलेजावहाय जोङो दिनै लानाय जादों। दा दिनै जोङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों महामहिम गभर्नर अफ आसाम बिथांनिसिम क्लियार मोनसे मेसेजखौ हरनो जोङो नागिरदों जे जि मोनसे रं मोनसे मेसेज, दिनै बे लाइस्राम लादु सिं बिथांखौ भाइस चेन्सेलर हिसाबै लाखिना दोनबाय थानाया जोंनि इयुथ्सफोरनियाव मोनसे गाज्रि प्रभाब गोलैगोन। बिनि बागै जोङो मोनसे क्लियार मेसेज जों हरगोन जे दिनै सोरनिबा होज्रिखावनाय, सोरनिबा माबा मोनसे माने खुद्रिसारनायखौ खोनासङाब्लाबो अन्तत' जोंनि जिथु लाइमोनफोर, जोंनि इयुथ्सफोरा फोरनि गेजेराव जे माने बे मोनसे रं मेसेज केरि खालामगासिनो दङ जे सासे भाइस चेन्सेलरा माने करापसन खालामनो हायो, सासे भाइस चेन्सेलरा माने। इन्टारभिउ लायालाबासिनो स्रोदहै माने एपइन्टमेन्ट होखोमानो हायो? सासे भाइस चेन्सेलरा माने बेबायदि माखासे माने एन'मेलिखौ खालामनो हायो, बे मोनसे मेसेजखौ दिनै केरि खालामगासिनो दङ। दा अब्ला दिनै जोंनि लाइमोनफोरा, जोंनि इयुथ्सफोरा मा सोलोंगोन? बड'लेण्ड इउनिभारसिटि बा इउनिभारसिटि कलेजफोरा मोनसे गोथार मोनसे अनुस्थान, जाय गोथार अनुस्थानाव जोङो मानसि दानायनि मोनसे माने बेयावहाय मा होनगोन, मानसि दानाय जायो गावनि आथिङाव गसंनो थाखाय। बेनो माने सामाजिक, ससियेल, मरेल गासैबो सोलोंथाइ, गासैबो गियानफोरखौ बिनि गेजेरजों होनाय जायो। दा अब्ला बेबायदि मोनसे गोथार अनुस्थानाव सासे कराप्टेड माने बेक्तिखौ जुदि भिसि हिसाबै लाखिना दोननाया बे बेसेबां माने एक्सेप्टेबोल, बेखौ महामहिम गभर्नर बिथाङा सिन्था खालामनो नांगौ। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो खुनु पধ্যे जोंनि लाइमोनफोरनो बेबायदि रं मेसेजखौ जोङो हरनो जों नागिराखै आरो बेखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा। खारन जुदि दिनैनि जुदि फरायसुला फरायसुलिफोर, हाजार हाजार फरायसुला फरायसुलिफोरा जुदि बेबायदि मोनसे रं कनसेप्टखौ लानानै जुदि फरायना आवगायनानै जुदि गाबोन समफोर सासे भाइस चेन्सेलरानो जाहैयोब्ला, अब्ला बिथांमोनाबो बेबायदि करापसनखौ खालामहैगोन, खालामनो हमगोन। दा अब्ला बै समाव मा खालामगोन? बिनि दायखौ सोर लागोन? दा बिनि थाखाय महामहिम गभर्नर बिथांखौ बुंगोन, जों खावलायदों, जों दिनैनि बे माने हाबाफारिनि गेजेरजों जों हुखियायना होदों जे बिथाङा माने थाबैनो माने before appointment of new VC, दायो मोनसे एडभार्टाइसमेन्ट ओंखारदों माने भाइस चेन्सेलर माने बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थाखाय, बिनि थाखाय जोङो माने सरकारखौ जों साबायखर बावगोन। खिन्थु बे होननानै जे बिथांखौ बिदि दलदैनो एगारनानै माने गोदान सासे भिसि लाबोनांगौ, बेखौ जों मालाबाबो मानिनो हाया। खारन सासे बेक्तिया जुदि माने दायि हिसाबै प्रुभ जाबायबा बिनि थाखाय आयेनिक बेबस्था दङ। गतिके बिनि साजाखौ बिथांखौ होनांगोन। अब्लानासो जोंनि लाइमोनफोरनि सिगाङाव, जोंनि इयुथ्सफोरनियाव मोनसे मेसेज थांगोन जे दाय मावोब्ला, सासे भिसिया जुदि माने करापसन खालामोब्ला बिनि थाखायबो साजा दङ। दा बेखौ बे मोनसे मेसेजखौ केरि खालामनांगोन, बे मेसेजखौ होनांगोन। दा बिनि थाखाय जोङो खावलायगोन जाहाथे गोदान माने भिसि सोसननायनि सिगांनो बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो बिथांखौ आयेनिक भाबै जिखिनि बेबस्था दङ, बेबायदि बिथांखौ साजा होनांगौनि थाखाय जों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दाबि खालामदों।